दिनै 30 एप्रिल नोंथांमोननि सेराव गोदान सोलिफु रादाबजों फिन नुजाफैबाय। गासैखौबो दिनैनि बे रादाबाव बरायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायदो आरो लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं आसाम बिसायख'थिनि फिथाइया फोसावजानो गेजेराव सानसेल' सम थानाय समावनो रायजोआव माखासे जानाङि जाथायफोरा जादों होनना खौरां सौफैदों। खौरांनि बायदिब्ला मैया क'क्राझार जिल्लानि हालां बाजाराव थानाय इउपिपिएल लाइमोन हान्जानि अफिसाव सिनाय मोनै सुबुंफोरा हरनि 12 रिंगासो समाव गरथाम गुलि गावगालांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गुलि गावनाय जाथायाव रावबो जेबो खहा जायासै। बेराफारसेथिं बे जाथायखौ लानानै गुलि गावग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो पुलिस बिफाना नायगिरना साजा होनो नांगौ होनना BTRनि चिफ प्रमद बर'आ जाथायसालियाव नायदिंफैना दाबि दैखांदों आरो बिथाङा बुंदों दि थासारिखौ गाहामाव लाखिनो साफ्रोमबो सुबुङानो सांग्राङै थानांगौ होनना बुंथिदों। सानै 10 थाखोनि फरायसुलिया 2 लाख रां थुबुर खालामना गं 200 अक्सिमिटार बायनानै गोरिबफोरनो रानना होदों। हादोराव कर'ना जिउसानि थासारिया सानफा एफा गाज्रि हालोदाव थांनो हमदों। बेबायदि समाव कर'ना बेरामिनि बांनायजों फाहामथाय होनो हादोराव अक्सिजेन आरो ICU बेडनि आंखालबो नुजाथिदों। बे समावनो बेंगालुरुनि ग्रीनवुड हाई इन्टारनेशनेल स्कुलनि सानै फरायसुलिया अक्सिमिटार रानना होनो रांखेन्दा खांनो हमो। 24 घन्टानि गेजेरावनो 2 लाख रां थुबुर खालामनानै गंसे अक्सिजेन दिहुनग्रा कम्पानिजों सावरायज्लायना गं 200 अक्सिमिटार बायो। मख'थावना दि 10 थाखोआव फरायनाय स्नेहा राघवन आरो श्लका अशक मुंनि सानै फरायसुलिया न'आव थानानै महामारी कर'ना भाइरासनि समाव इन्टारनेटनि गेजेरजों सुबुं माहारिखौ कर'ना जिउसानिफ्राय रैखाथि होनो आरो अक्सिजेननि आंखाल जानायखौ सुफुंना होनो गोरिब नखरफोरनो रानना होयो। दिनैनि बे साना बर' हारिनि दुखुनि सान। 30 एप्रिलाव इं 2010 मायथाइयाव बर' हारिनि गोख्रों हाथियारनि जांख्रिथायजों सोमावसारनायखौ जोनोम होगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ बांलादेशनि राजधानी ढाका सोहोरनिफ्राय भारतीय रौनिया हानजाया हमनानै हादर फारसे लाबोना गोख्रोङै नायबिजिरना साजा होनानै गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालियाव सोदोंमोन। बिथांनि हमजानाय खौराङा बै समाव दुलाराय भारत नाङैनो खौरां बिजोङाव हेडलाइन्स जादोंमोन। बे समनिफ्रायनो दासिमबो बिर जोहोलाव बिथांखौ सरकारा जोबथेसालियाव दोनबोदों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जारिमिनारि बर' गोजोन BTR गोरोबथायावबो बिथां जोहोलावा सागान होनानै बर' हारिनि गेजेराव गोदान जारिमिन रनसायबाय। नाथाय दुखुनांथाव खौराङा बेसो गेदेमा बिथाङा दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हायासै। बिथांनि गनायखौ साफ्रोमबो बर' फिसाफोरानो दुंबुर गोसोयै नेनानै दङ। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव 1 लाखनिबो बांसिन नकल रांजों लोगोसे सानै NUO JMBनि केडार खानो हादों। आसाम पुलिसआ NUO JMB जामात उल मुजाहिद्दिन बांलादेशनि सानै केडार खानो हानाय जाथाया सोराङाव फैदों। आसाम पुलिस स्पेसियेल ब्रान्च आरो सेन्ट्रेल एजेन्सि जथायै अपारेशन खालामनानै धुबरी जिल्लानि लालकरा ओनसोलनिफ्राय बांलादेशनि जामात उल मुजाहिद्दिननि सानै केडारखौ खानो हायो। लोगोसे गंब्रै अरनि हाथियार आरो भारतनि 1 लाखनिबो बांसिन नकल रां बोखांनो हादों। बेखार जेंनाखौ फोजोबनो माखासे बर' लाइमोनफोरनि बाखनायथाव खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि हालामनि लाइमोनफोरा जयै लोगो नांनानै गोबां नाजानायनि गेजेरजों ओनसोलाव थानाय लांदां फोथारफोराव गोबां रां खरसा खालामनानै थालिर बिफां गायदों। बिथांमोना बे खामानिखौ इयुन समसिम जोबोर गाहामै मावलांबाय थागोन होनना थांखि लादों। बलिउडनि फावखुंगुर रणधीर कापुरआ कर'नाजों गाग्लोबजानानै मुम्बाइनि ककिलाबेन आम्बानी हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। मख'नो गोनांदि बलिउडनि गिबि सारिनि मुंदांखा फावखुंगुर रणधीर कापुरआ कर'नाजों गाग्लोबजानानै बे समाव मुम्बाइनि ककिलाबेन आम्बानी हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। मुम्बाइनि ककिलाबेन आम्बानी हस्पिटालनि CEO आरो एजुकेटिभ डाइरेक्टर डाक्टर सन्तोष सेट्टीआ फोरमायथिनाय बायदिब्ला रणधीर कापुरनि देहाया बे समाव मोजाङैनो दं। 72 बोसोर बैसोनि रणधीर कापुरआ सावथुन दिहुनगिरि राज कापुरनि देरसिन फिसाज्ला आरो ऋषि कापुर आरो राजीव कापुरमोननि देरसिन बिदा। रणधीर कापुरआ सावथुन मुलुगनि फावखुंग्रि बबिताखौ जुलि लादोंमोन, नाथाय उननि समाव बिसोर सानैबो गावबागाव थानो लादोंमोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसाम बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि सिगांनो बिसायख'थियाव माबे दोलोआ बेसेबां मासि मोनगोन बेखौ लानानै गुबुन गुबुन रादाब राजखान्थि दोलोफोरा गोबां दाजाब दानख'नि हिसाबखौ खौरां बिजोङाव नुनो मोन्दों। बे समाव BTRनि 12 MLA मासिखौ लानानै बर'नि मुंदांखा निउस पर्टेल बड'लेण्ड रादाबाबो एक्जिट पल फोसावनाय नुनो मोन्दों। बड'लेण्ड रादाबनि एक्जिट पलनि मथेब्ला BTRनि 12 मासिनि मादाव BJP दोलोआ 2 निफ्राय 3 नि गेजेराव आरो BPF दोलोआ 3 निफ्राय 4 नि गेजेराव आरो इउपिपिएल दोलोआ 7 निफ्राय 8 नि गेजेराव
देरहासार जागोन होनना फोसावनाय नुनो मोन्दों। नाथाय बे रादाबा बेसेबां सैथो जागोन बेखौ फैगौ 2 मेनि उनावसो मिथिनो मोननाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। स' नोंथांमोना रादाबखौ मोजां मोनबायब्ला अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो दासिमबो बड' SM आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामब्ला उननि समाव गोदान बर' रादाब मोनगोन। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।